आङो मुस्रि मिलन मुसाहारि, गामिया आंनि थुरिबारि। आं गोबाव समनिफ्रायनो इउपिपिएल राजनिति हान्जाजों थाफानानै मावबोदों। आङो दिनैसिमबो जाथिनि जेसेबां जेनोखि अलखद जाबोदों बाहाय नांथाबना मावबोदों। आं बुजिगौ जाथिया मा आरो बेखौ बोखांनायाव जोंनि फिसा फिसौफोरनो बेसेबां मदद नांगौ। बेनि थाखायनो आङो बावैसो आगोल मोनसे एसे गोसोनि दुखु दाहा थानायलाय बिजेपिजों आंखौ ओरैबायदि जानायाव माने बेबायदिनो खौरांगिरिफोर लानानै आंखौ जयेन जाहोदों। नाथाय आं असियै जयेन जानो होननानै थाङाखैमोन। आं बिथांमोनजों मा रोखोम परिबेसाव दङ बिथांमोननि माबाखौ एसे रायलायनो होननानै थांदोंमोन। आं गोसो जानानैबो एकदम बिसोरजों माने जयेन जाथारदों बे नङा। खारन आंनाव जाथिनि थैनाय थांनाय आरो इयुननि बिराद साननो गोनां बाथ्राखौ लानानै आंहा दिनैसिमबो बे जाथिनि थैथाब थांथाब नांनायाव फुरा मदद दङ। मानो होनोबा आं गुबुन जाथि नङा। आंनि जाथियानो जुदि रावबो गैयाबा आं बाहा थागोन। आरो आं दिनै ओरै थांनानै बैहाय थांफिननानै माबायोबा बे आंनि नांथाबनानै मावबोनाय माबानि खुनु मुल्य थाया, मिनिं थाया। बेनिखायनो आं दिनै खौरांगिरिफोरनिसिम बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होनानै बुङो, बिथांमोना जेन आंखौ पुनराय आङो बे इउपिपिएलआवनो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम जेब्लानाखि जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टआ फुराय गभर्नमेन्ट दानानै जेसेबां रायजो राजाखौ गांनाय उखैनाय गासिबो फुरा खालामनो हाया एसेबां दिन आं नांथाबनानै बे पार्टियावनो थानानै मावगोन। बाहाय आंहा गुबुन साननांगौ जेबो गैया। आरो आङो गुबुन फारसे खुनु रावनिबो खोथा लानानै आङो बेबायदिबो अलद फालद जाया। आं मोनसे खोथायाव ओरैबायदि बुंबावगोन, जाहाथे जोंनि सोरबाफोर आं बायदि वार्कारफोरखौ सोरबा बबेबा खोथायाव माबा मोनसे उसुबिदा मोनदोंबा बिथांखौबो आं खावलायो, जाहाथे बिथाङाबो गावनि सेन्टिमेन्टखौ मोजाङै साननानै गावनि इयुननि गासिबखौबो सानहरनानै जाहाथे गिदिंबोफिनो। आरो आं जेनिखि दिनै बेबायदिनो आंनि गोसो मोदोम जिउ होनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फुरायै बुंथिनानै लादों, बिथांमोनखौबो खावलायो जेन बेबायदि गोसोनि दाजा। जों जाथिजोंनो थांनांगौ, जाथिनि फिउचारखौ नायनांगौ, जाथियासो जोंखौ बोखांगोन। जाथि गैयाबा जों जेबो गैया। आंखौ रावबो थुनजलायाखै एबा रावबो थिनाखै। आङो एसे आगोलावबो होनखादों, आं बिथांमोनजों गोसो जानानै रायज्लायहैग्रोदोंमोन आरोखि। दा गोसो जानानै रायज्लायनायाव बिथांमोनहाबोथ' बिदिनोसै, माने थांबानो सोरखौबा जयेन लानो फैथारदों होननानै जयेन खालामनाय, हमनानै बोखांनानै जयेन खालामदों, आंखौ आर'नाइ गानहोदों, बेखिनि आरोखि। आं बिथांमोनजों दिनैनिफ्राय आं नोंसोरजों जयेन लाथारनायनि खोथाबो जेबो सावरायनो थाङाखैमोन। आं इउपिपिएलआव आगोलनिफ्रायनो जेब्ला गभर्नमेन्ट गैयामोन बे समाव आङो प्राइमारि प्रेसिडेन्ट। जोंना मेडाम प्रमिला रानिया जेब्ला एबसुनिफ्राय केन्डिडेट जाना ओंखारदों, आं बे बोसोरनिफ्राय दङ। बे समाव हकुमाबिल प्राइमारि गैयामोन। जोंना लावदङा हिसाबै एक्सट्रा खावरा सेरफां प्राइमारिमोन। आरो बे समाव ब्लकनि प्रेसिडेन्टआ मानगोनां फैलाव बसुमतारी सारमोन। बिथाङा गासिबो मिथिगौ आं मा रोखोम नांथाबनानै मावबोआमोन। दा बेबायदिनो दिनैसिमबो आङो बे इउपिपिएल हान्जायावनो दङ। बेखौ आंखौ उमुगाव थांदों बा जयेन लाहैदों होननानै जेन आंनि गासिबो दैदेनगिरि बिथांमोनहा जेन आंनि सायाव गोरोन्थि साना, बेखौ आं बुंबाय। दासिम डिस्ट्रिक्टआव फार्मार सेलनि भाइस प्रेसिडेन्ट, डिस्ट्रिक्ट फार्मार सेलनि। आरो बेनिफ्राय हकुमाबिल प्राइमारियावबो आं दाख्लैसो आगोलाव जे बडि पारमिसन जाफिननायाव आंखौ भाइस प्रेसिडेन्ट हिसाबैनो दोनदों। दा आं गोजोननाय मोनदों आरो आं बे बिबानखौ आंनि बिबानखौनो मावफिनखागोन आरो मावलांगोन होननानै आं दिनै
प्रेस मिटनि गेजेरजों बुंफोरना लाबाय। बे समावहाय दैलि खौरां आरो राइजिं बड'लेण्ड खौरां नायगिरि बिथांमोननिसिम आंनि इउपिपिएल जानानै खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। बे थांनाय से दाननि आगोल जोंनि गोबाव समनिफ्राय हगमाबिल प्राइमारि कमिटि इउपिपिएलखौ सामलायबोनाय आरो आथिखाल क'क्राझार जिल्ला फार्मार्स सेलनि लोगो आफादगिरि मुस्रि बिन मोसाहारि बिदा गिदिर बिथांखौ से दाननि सिगां बिथाङा मोनसे गोब्राब बेमाराव भुगिनानै दंमोन। बे समावहाय गावनि बिजामादैनि न'आवनो बिथाङा दंमोन। गावनि माखासे आबेगिक सिन्ताधाराजों बिथाङा माबा मोनसे गाव मिथिस्लाबै सिन्ता खालामनानै बिजेपिनि मानसिफोरजों जगाजग खालामदोंमोन। नाथाय बिथाङा सावरायनाय आरो सानस्लाबनो हायैनो बिथांखौ ग्राउन्डआव स्पटआव नुनाय लोगो लोगोनो बिजेपिनि टफि आरो मालाखौ गानहोदों बिजेपिनि माखासे दैदेनगिरिफ्रा। बेबायदि माबायाव आबेगिक बाहागोयै बिथांखौ बेबायदि खालामनायाव बिथाङा जोंनो दुखु मोननाय फोरमायहरदों। आङो बेखिनिसिम जगदान जानो होननानै थाङाखैमोन, नाथायबा माबा मोनसे मोननो थाखाय बिथाङा बिजेपिनि आश्रय लानो थांदोंमोनब्लाबो खिन्थु जयनिंनि माबा लानानै थाङाखैमोन। दा बेवहाय बिथाङा दुखु फोरमायदों जे आंखौ जाहाथे इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिनि बिबानगिरिफ्रा गनायनानै लाफिनो। बेखिनिखौ बिथाङा जोंखौ बुंनायलाय जों दिनै नोंथांमोननि बे निउस चेनेलनि बा निउस पर्टेलनि गेजेरजों जोङो बिथांखौ गोसो गोथारै बरायनानै लाबाय आरो इयुनावबो जों बिथांजों सिगाङाव जेरोखोम मावबोदों, सिगाङाव जेरोखोम जों ज' मावबोनानै जोंनि हाबाफारिखौ बारहोबोदों, इयुनावबो बे रोखोमनि जोङो बिथांजों थाफानानै आरो बिथांनि मददखौ मोनगोन साननानै आङो मिजिंथिबाय। बिथांखौबो खावलायबाय जाहाथे बिथाङाबो गोसोआव खुनु प्रकारै माबा मोनसे खेंखुद मोननाय थायाबालानो रायजो राजायाबो बिथांखौ लामा सामा बे रोखोमनि मोनसे माबाजों गाज्रि नोजोर लायाबालानो बिथांखौ सिगांनि बायदि जेरोखोम बेबहार खालामदोंमोन बा आखु दिन्थिदोंमोन बिदि खालामनानै बरायना लायो। आं बेखिनियाव खावलायबाय। आंनि मुङा श्री गोरोबथा नार्जारी। आङो दतमा ब्लक इउपिपिएलनि लोगो आफादगिरि। दा बे समाव दिनैनि बे बुब्लियाव जोंनि दैलि खौरां, ओमफ्राय बर' खौरां, बड'लेण्ड बुब्लि, रायजों बड'लेण्ड बा गुबुन गुबुन जे बर'नि जे खौरां बिजों बे नायग्राफोरनिसिम गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ इउपिपिएलनि जानानै जासिहरबाय। दा बे समाव आं बेखौनो बुंनो लुबैदों, जोंनि गामिनि बा जोंनि क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि फार्मार सेलनि जे मानगोनां लोगो आफादगिरि बिथां बिनद मुसाहारि, बिथाङा एसे बावैसो सिगां गावनि माखासे गोसोनि साननाय बा आबेग भाबै बिथाङा जोंनि इउपिपिएलखौ नागारनानै जे बिजेपिआव बिथाङा जइन जादोंमोन। दा बे बाथ्राखौ बिथाङा दिनैनि बे समाव खेंफोरथि होफिनदों जे गाव माने सिगाङाव बिजेपिआव जइन जादोंब्लाबो माने जों इउपिपिएलजोंनो फिन माने गोदानै सिगांनि बायदि गावनि बिबानखौ लानानै बा जों ब्लक बा प्राइमारि बा गामि ओनसोलाव बा गावनि बिबानखौ गासै मावनांगौफोरखौ दायथ' लाजोबनानै मावलांफिननायनि जे बाथ्रा बुंदों बेखौ आङो बे समाव बरायो। मानोना बिथाङा आबेग भाबै बिथाङा गुबुन हानजायाव थांनायनि सिन्ताधारा दङमोनब्लाबो नैबे समाव जिहेथु जों इउपिपिएलजोंनो थाफिननानै फिन गोदानै खामानि मावलांगोन, गोदान गोहो बोलो लानानै बिथाङा बिदि बाथ्रा बुंदों। दा नंखायनो आं बिथांखौ बरायबाय आरो आसा खालामो बिथांनि बे मावनायनि गेजेरजों जोंनि इउपिपिएलआ मोनसे सक्तिशालि जायो आरो जोङो बिथांनि जे गाहायाव थानानै गुबुन गुबुन जोङो जोंनि इउपिपिएलखौ देरहानायनि जे हाबाफारि बेवहाय बाहागो लानानै जोङो फैगौ जे बिटिसि इलेक्सन जिहेतु सेप्तेम्बर मासाव जानो गोनां बेवहाय जोङो देरहासार जाहैनो हागोन आरो बिथांनि जे सोलो बोलो बेफोरखौ लानानै जोंनि जे प्राइमारियाव जिहेतु बिथाङा जोंनि हगमाबिल प्राइमारिनि सिङावनो गोग्लैयो, बे प्राइमारिनि सिङाव थानाय मोनद'था जे बुथ कमिटि
बेवहाय जोङो देरहासार जानो हागोन बे मिजिंखौ थिबाय आरो बेनि गेजेरजोंनो बेखौनो मिथिहोनो लुबैदों बिथाङा फैगौ समाव जोंजों जे हाबाफारिफोर बेवहाय जों ज'यैनो मावलांनो हागोन बे मिजिं थिनानै बे समाव आंनि जे बुंथिनाय बेखौनो आं बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।